आङो बेयाव थांबाय बेलेग सामेलायावसो गोग्लैबाय जेब्लानिफ्राय बे साननि लाइफआव फैबाय आङो आयौ आंनि लाइफनि प्रब्लेमफ्रानो जोबला माथो बे सना थासान्दियाव आंनि लाइफआनो थिग जानाय नङालै मोनसे मोनसे जादेरबायानो थायो आइ खिन्थुलि आयै आङो बे अलंबारखौ सुथारमाराखैथ' आङो बेखौसो मोनथिनो लुबैदों जे सोर आंखौ बिदि फान्दायखो औ नंगौ आं थांनाया थांदोंमोन बाट आंनि गोसोयैनो थांदोंमोन आं नाथाय नोंखौ सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखायाखै आं आइ बेफोरजों गोजानाव था आरो नों बिसिनावसो थांबावदों दा थांनाय नुदों ना मा जाखो जुदि बे लक्ष्मण बाबा नोंखौ थानानिफ्राय लायनो थाङामोनबा मा जागौमोन दे जियानो जायै अब्लाबो सानाथ' आंखौ फोथायनांगौमोन ना बेबो दसे उनाव मोनहैखादोंमोन बे जायगायाव बाट बेबायदि जोंखौ बेबायदि थासारियाव नुनानै आंखौसो बेहा बिदि नंलाय लांबायना अब्लाबो 1% फोथायनाय थानांगौमोन गासैनिबो गोसोआ समान नङा हायाय मा बुजि मोननो नोङो जानो हागौ नोंना गोसोआ मोजां खायसेनि गोसोआ मोजां जाजोबा ना सायाव दस्रा गोसो सिङाव दस्रा मेगनजों जा नुयो खायसेबा बेखौनो फोथायो आरो खायसेबा मेगनजों नुवाबाबो फोथायो आरो खायसेबा मेगनजों नुबासो फोथायो बेफोरबायदिनोसै आरो आइ ओमफ्राय बे नोंहाव नोंखुनजोआ बिसोरबो फन हरथारासै होमबा हाबाब फिसाला बायदिनो नामा मोनथिया आं आयै आंबो हराखै बाराबा मोनथिदों ना मोनथियाखैथाय मोनथिला आं खबर लायाखै फिसालायाबा मा होनना खिन्थाखो ओहो दैखौ थिखोनानै दोनहैग्रोनोसै र' नङाबा दा आइया थिखोनो थिननायखौ थिखाबाबो रायलायगोन आङो ए फागुननि नों जोंनाव थांनो होननाया अबाव दिनैलाय सोलाबलाना दाथ' नै मोनानोसै आइया गावनो होनबाय थांगोन बेखायनो आङो दा नोंजों जमा सा लोंनो सानलायदोंमोन आफायानो जा मोजां मोजां मेथाइ लाबोदों जोंनो बेखौनो नोंखौ लिंलांखानोसैलां माथो फैयासैबो होनना लिंफैबायमोन आं थौदो आरो दिनैथ' जोंहा अमा बेदरबो एवदों फागुननि आं थांथ'ला नों मालाबा थांसैलै आंहा खामानि दंथ' ओमफ्राय लेखा फरायनांसिगौबो थांनो हाथ'लालै दिनै नायाबो नोंखौल' खामानि मावयो मैया पिंकिमोनखौबा जेबो थिनानो खोमा न' आगैमोनखौथ' थिना होमबाबो बिसोरो दा मावनो हाथ'नाय जायाखैना नोंबोथ' एसेबां गिदिर नङाना बे नोंखौल' खामानि थिनबाय थायो नोंबो माथो ओंखामबो संबावोसोनो ना दे फागुननि आं मालाबा थांसैलै दे होमबालाय नों जिरायनो जिराय फै आं दै रोगाग्रोनि दै नांथ'लालै आं नोंखौसो लिंफैदोंमोन मानो फैयासै होननानै थाथ'दो होमबा थांसै दे होमबा बा बेदरबो मोनजागौमोनलै नङाबाथ' आइयाबोथ' थांनो होखानाय नङाना थांथ'ला दे मोनाखासिगोनबो दैखौ लांग्रोनोसै आफायाबो दाबो फैला हाथायाव थांनो होनदोंमोनथ' आं मेथाइ बिहरफादोंमोन लामायाव लोगो मोननानै दहाय आबैया माबा जादों खोमालै आयै बिहामजो बहा थाखोसै आं नायनि पिंकि मामि थांनाङा आरो आबैजों आइदै मा नाथाय मानो आयै एसे बुरिखौ खस्थ' मोननो होदे आरो गाबख्राव बुरि आयै एसे जुरि जुरि गाबबाव आयै नों मानो खुसि जादों आबैया माबा जादों जेबो जायाखै दे आरो जि जादों ना मोजांनि थाखायसो जादो गथ' नाथाय नों मानो बिदि बुंदों आयै आबैयानो गाबख्रावदोंसो गाबख्रावदों आरो आइया मानो खुसि जादोंबा अना आयै आबैखौ नायनि गियाय महरावबो दस्रा बायदि गोसोआवबो नोङो दस्रा बायदि जानो सानदों मा नों जादों नों गाबख्रावनो हो मा जायो जाथों आरो ओमफ्राय दा आफाया फैना नोंखौ रायबा इसो नोमफाया आंखौ रायनो हागोनखाय आरो नों सिरि थागुथु एकदम खुगाया बन्द मोनथिदो हा आरो माबाबा दिनै मुजासो लागोन आं बेखौ बुरिखौ माबा मोनसे जायोबोला बिहामजोखौ नंनायनि नङिनि रायबाय थाग्राथ' बुरिया दासो मोनदों गोजां बोथोराव माबा मोनसे जाबोला खस्थ'आथ' बांसिन मोनगोन दाख्लैनिफ्रायनो हनै हनै दिनै आरो जाबाय दे आंनि साननाया मा खालामदों आयै नों मानो हो थांद' बै दखानाव माबा मिखि पाकेटनि लानानै फै आरो दावदैखौ दुइनि लाबोफा जमा जानोसै दे आइ साजों नोमबैयाथ' आरो मा जायो जागोन फैसा हरगोन दे आग्लायनायखौ खिन्थु लाबोफा चक्लेटनो माबा आंकुल चिप्स जेबो बेफोरबायदि दालाबो दायाबो खिथुआवनो सिथर जानानै दंजोबो ना बेखौबो डक्टरनाव लांनो नोमफाजों एसे रायलायनांगोन बैखौथ' लाङाबाबो जागोन दे हामलांगोन बिनालाय आरो माबा मोनसे जाबोला बोरै मोनथिखो नाया गारा माबा जागोन ना बेखौ अमाया मोनथिखायो मोनथिबाय थां गोख्रैनो थांना लाना फै आइदै आबै मिलिसा आइदै बिहामजो हाबा
हाब नांगौ समावसो दे बहा गोमायो आबै मिलिसा आबै मारै गोलैखो आङो आइदै ओरैनो सिङा साखाजोबनाय माबोरै गोलैखो आङो आबै मिलिसा आबै माबोरै गोलैखो नोङो बेफोरबायदिनो आइदै मा फाफियै बिदि गोलैखो आङो सिङानो साखाजोबनाय आबै सना दिनै थिखोनाय आंखौ थ' आबै थ' बै रुमसिम लानानै थांदोथ' आंखौ बिहामजो फाफियानो नांगौबा बहा थैना थायो आबै उथिदे लासैनो आं रुमसिम लांनि आइदै हाबाब बोरैबा साख्रबजोब्बाय आथिङाबो माबोरै गोलैखो आङो गादलिनथारदोंहाय आबै माबा लिमोनलायाव गालिनदोंमोन नामा ओमफ्राय बेहायलाय मा थानायनि बिदि जाखो आबै मोनथिया आबै सना दिनै आइदै मुलि जानांसिगोन आबै सना सानाया हाला ओमफ्राय दसे थानानै ओमफानो फन हरदो औ आबै औ जे माबाबाथाय मोनसे जायो मारै गोलैखो आङो बेयाव र' आं आइखौ लिंहरनि आयै आबैया गोलैदों मोनथियाहाय फाफिया बियो जेबो आंखौ थैनानै थाबाबो नायसननायबो नङादां फाग्लिनि फिसाया मादि खालामदों बियो बिहामजो आबै लासै लासै थुदो सिङाव ओमफ्राय जेबो जाया दे डक्टरनाव थांगोन ना बारा जाबा आफानि फन खालामनि लासै आबै लासै नों गैयाबादि आइदै मा जागौमोन आङो आबै थैनानैसो थासिगौमोन माथो बिदि दाबुंले आबै थुदो आइया खामानि मावदोंदां र' नोंखौ बैयाव बिसिनायाव फुथुनानै आइखौ लिंहैनि आं ओमफ्राय फन फिनानै आफानो फन खालामसै बेबायदिलाय मा खामानि मावदो बेलाय इसेबां गाबख्रावनायखौ मिथिलायो वाव नैबे फट'खौ हरनायाव रायनाया जा किउट नुखादोंना रिप्लाय हरनि र' नोंखौ बे दख'नाजों बिराद किउट नुदोंलै उरायना बायदि गार्लफ्रेन्ड दं जेराव माथो टेनसन ना बेसेबा किउटबो ओमफ्राय बेसेबा बुजिनाखालै बास एखनबा मा दुखुल' नांसैयो आरो बेस्रा फैसा थाखानि बिराद प्रब्लेम जायोना बिस्राबो जोंहाबो डेड गैया नाथाय बिसिनाथ' दा बिमाबो बिफाबो गैलायानो होनजाबाय बिदा दङमोननो बेबो साला बहा खारखो आलाला गोजां बोथोर सफैलायबाय नोंखौ नोजोर होबाय आं मालै ओइ बाबु जायख्लं आदा मेर फैना अर सायनोसै जोंहा सायगोनब्रा र' सायगोन नोमबाजै थाबावबाथ' बरिया जाबायमोनलै ने अर सायनायाव बियो माबा माबि सावलुबाय थायोमोनलै औब्रा आदा ने गोदो बाजै हाथरखि थानायमोनबा औब्रा जायख्लं ओमफ्राय मालै आजिखालि बा फनजोंल' थाथारसै माथो नोंबो ओइद नङालै आदा ओरैनो जास्ट फेसबुक दसे नायोलै आङो ओमफ्राय बेनो आरो बाखि बिदि जेबो नङालै राजा दे जेबो नङा आंजों लाखुमानांगौनि खोथा गैयालै दाबायदि बैसोआवलाय आरो माथोना बेबायदि नंखायाबा सोरबा सिख्लानि चक्कर सानदोंबा बिदि गैयालै आंना रावबो कलेजाव थांलाना गैया जाबाय देलाय दंबा खिन्थालाय मा मुं नङालै आदा गैमारा जिरायदोना ओमफ्राय अर सायनोसै जोंहा ने दसे औ गोजां बोथोराव अर सायनायनि मजायानो मोनसे आलदा फैखायोब्रा उफ आराम मोनलायबायलै ओमफ्राय दा अरनिफ्राय एसे जायखारबा बोरैबा गुसु मोनसिगोनलाय नोंखौ नोजोर होबाय आं गोसोनि गुरै बाथ्रा बुंनो ओमफ्राय आदा मेहेर बाजै गोदान नागिरदोरा नाङालै फंबाय नोमबाजै लानानैलाय मा खालामब्रा नोमबाजै लाबाय थालालै आङो आइया एबार बोसोराव माबा मा होनोमोनलाय निउ इयार सफैनायजों आरो बाजै लानायजों ग्रोब मिलायसिगौमोन ना लादोरा दंबा नाङालै फंबाय लाला बुंखाबायना आङो मेल्ला सिख्लाफोर दंलै आदा माय डार्लिं आं नोंजोंनो दं थौ बुरै अर सायनोसैलै दसे लाजियाबोहाय बियो माबायदि गानसो खनलायबावदों बोरायनानैबो बा आबौ होथारदों माथो गान खननाया दिनै औलै फिसौ माथो बुंबावनो बोरायबालाय माथो जादों ने गोसोफ्राथ' नै दाबो थिगैनो दंना नोंबोलाय लाजिनो रोंलाहाय माबा गानसो खनलायबावो बियो बुरै गान खननायाबो माबा लाजिनांगौ खोथा जायोना बेफोर बैसोबाव नोंनि गान खननायनि अबावबा जेबो नङालै आबै खन आबौ माथो बुंबावनो आबौ नोमबैनालाय बिदिनोसै ओरैनो मोजांबाबो रायजायो गाज्रिबाबो रायजायो बे रायजानायानोसै आरो आबै ओमफ्रायथ' बेदर मोननांगौमोनलै ने आराम सावजानानै जानो नङाथाय माथो बेदरालाय लाबोनायबो गैयाना गोसोखांनोबो रोङासै दहाय लायबालाय माथो जायोमोन आबौ लायजागौमोन आबै आंबो दासो गोसोखांबायना अर सायना मजा नांबायना बेदर माने हांनानै जानो बरिया जासिगौमोन
जोंना बाजैयालाय बहाथोब्रा आबै माथो बाजैयाबो फैयासैनो मा जाबाय थायो बिसोरो जेन'बा बाजैयालाय न'आव मानो थांबाय थायो जानो आरोलै बुरै हा मानोथो थांबाय थायो बे आबै थुनथुलियाबो न'खौनो गोसोखांबाय थायोलै हाबाब जोंखौबो माब्लाबा गोसोखांनांगौ हा न'खौलाय गोसोखाङाथाय माथो जानो बोराय दे थांबाबो अरजायाना हा मालाय गाबोनफोर फैया बे थाबालाय बाजै थाबा हिट जायोमोन आबै बाजै थुनथुलिया जोंना हिट ना अ ओमफ्राय आदा सानालाय बहाथो थांफिनखोबा आबै एस फंबाय मालाय जेराव थुनथुलि बाजै बेहायनो आदा सानब्रा हाब होमबालाय बबेबा डेटआवसो थांबायदां देलै हा बेरायथों सोर सोर बहा बेरायो मा बेरायो दानो बेरायखायाबा देनां जों बायदि बोराय बुरैबा ओरैबो थांनो हाया ओरैबो थांनो हायासो जालाबायगोन ने बुरै बेनोथ' ओरैनो गासिबोथ' थिगैनो दं बोराय नाथायबा बे जुदि बिहामजोआसो एकदम मिनि खुसि थाब्लाबो बिहामजोखौ सानबाय बायनानैनो सिन्था जायो आङो बाबु हा दिनै नोङो बिराद गिदिर खामानि मावबाय जायखि जेखि बुङा मानो आंनि फिसाजोखौ नों ओरैबायदि मदद होबायना जेबो नङा दे मादै माथो जानो माने हनै जाय खामानिखौ जावैसोआसो खालामनांगौमोन दिनै बेसो आंनि फिसाजोखौ खैफोदाव खोख्लैदों मानि समाव ओरैबायदि आंनि फिसाजोखौ जेब्लायबो खुसि लाखिगोन मागोन होनना समय लालायनानै लांबाय बियो हाबा खालामबाय दा माहाय दा गाव मानो बेफोरबायदिखौ गोसोआव गैलिया जानोबा माबा जाखो बेखौथ' माथो बुंबाय थाबावनो हानो मादै आंबो ओमफ्रायथ' गोसोआ बारा जाबाय बाबु दालाय बोरै थांनो हाबावनो दे नों हागोन दे मादै मानो हाया जानो थांसै जेबो नङा ए अब्ला मोजाङै थांदो बाबु ओमफ्राय फन हरबानो जाबाय नानिनाव जागोन दे आरो बारा टेनसन लानाङा नोंसोरो जोङो रायलायबाय दङ ना गासिबो थिग जालांगोन आरो जायबा बिदि खालामदोंना थुनथुलिखौ बे हमजाबानो बास प्रब्लेमानो सल्भ जाबाय ओमफ्रायबा थुनथुलि गिदों नों थुनथुलिया आरो गिनो आं गिनायाथ' गियाखै र' लक्ष्मण नाथाय मोनसे बाथ्रानि थाखाय आं जोबोद दुखु मोननानै थाबाय आरोना गोसो सिङाव आइ होननायाबो थिगैनो हाबानि समावथ' जोबोद प्रमिस लादोंमोन माथो दिनै बै मानसियानो आंखौ माने फोथायाखैनो जेबो आरोबा नों दा माने बेफोरबायदि समाव आंखौ नोंबो हेल्प खालामामोनबा बिराद गिदिर प्रब्लेमाव फासिसिगौमोन आं थुनथुलि एसे टाइम मोननायावनो जोङो र' मोजाङै नागिरफिनगोन बै मानसिखौबो फाता लागायगोन औ जागोन दे होमबा ना थांथ'नोसै आङो टेक केयार एसे मोजां थाबानो जाबाय जेबो नङा बांद्राय टेनसन लानाङा आङो बिहाव बिखुनजोनाव थांग्रोनि र' आरे नाथाय दाथ' हर जाबायना थुनथुलि गाबोन फुङाव थांदो नामा दाथ' नों बोरै हारसिं थांनो नाङालै लक्ष्मण थांगोन आं आरोबा आंखौबा ओजोंबो मा बुंना होदों बे साना आंबो एसे खबर लाहैनि मानसिखौ लोगो मोनदामोन अके होमबा नों आंजों थांफानो हागोन ना ससे नाङा दे आं हारसिं थांगोन मोनसेथ' गोजां बोथोर मोनसे आरो नों हारसिं दाबा आरो नों लामायाव टट' मोनना मोना जेबो नङाना आं ससे दोनलांगोन आरो आंबोथ' बिथिंजाय थांखागोन ना फारसे लामाथिं दे होमबा गासैबो थिग जागोनलै बिमा समजों लोगोसे थिग जालांगोन बिहामजोआबो माने जोंबोथ' दा इलाज खालामनो थाखाय डक्टर मोजांखौ नागिरबाय दङ ना हमगासिनोआनो माने देखायगासिनो औलै आबौने हामगोन दे जुरि ममाबो ओमफ्राय नोंसिनालाय बिहामजोआ मानोथो फैथाराखै आबौ मानसियालाय बहाथो दं माबोरै दं थिगैनो दंना माथो जोंजों नुजाफैयाबो मोजांबो खोथा गैया बाथ्रा गैया मानो बिदि बेलाय बिहामजोआ जोंबो थांनो सोलाबबाय थायाहाय आबौ न'खरावनो खामानियानो एकदम मावबाबो मावख'नो हाया हा फैबानो जायोना गावनो सम सम आइया न'आवनो गैथ'वालै आबै अबेबा आलासि जाहैनानै दङदां देवानि मारि न'आवनो थाथेर नागिरखाया मानसियानो ओजोंलाय बिहाव बिखुनजोनालाय बहा फैबाय बायनो अबेबा आलासि जाहैनायखौ रोंगौ न'आव मा जादों मा जाया बेफोरखौ एसे खेल लानांगौब्रा हैद बिहामजोनाबो जाद्रायालै जोंजों संसार जुदा जाबाय हा एसेसो खबर लालायनांगौना मोजां गाज्रि गैया आबौ फैबा बुंगोन दे आङो फैनो खोन्थागोन सम मालाबा मादै माइयालाय बहाथो मानिनोब्रा ने आबै मालायनि खोथाखौ गोदोनिफ्रायनो बिदिनोखाय बियो अबाव सोलायबायनोसै बिदिनो जिउ थांसिगोन बेना आयै नै आहा दायो ना गोरान एसे फोराननानै दोननांगौहाय दहाय सायनायखौ फाग्ला बोराया माबायदि माबा ना लाबोदों नोंलाय एकदम बासिबाबो बासिख'नो हाया जेखि लाबोआ मानो आबै माबा फोरानना दोन्दोब्रा जाजाबानो जाबायलै आबै ने मालाय आबौआबो लाबोयोब्रा जाजाबायनोसै एकदम बारा थावाहाय बेफोरो बांद्राय गोरलैखौबो जानो बायो आङो गैयालै बिमा आं अमा बेदरसो लाबोगौमोन ओमफ्राय नायबाय आङो नायाबो नायैसो नायै गैया फसाया बेखौनो लाबोसाबबाय आङो
लाबोदोंनो बे हुन्दा फोराननानै दोनसै आङो मालाबा थास' आथिंफोरजोंसो जानोसैहाय फोरानना आराम दोनसै आं आबौ ना लाबोनायाबो माथो हनै संजालासोनो आबैजों बैनालाय बिदिनोसैलै आबौहा माथो बुंबावनो सनामोन दिनै भिडिअखौ हले मोननै लाबोनाय जाबाय दै जायबा सनामोना नायनो मोजां मोनो नोंथांमोना लाइक आरो कमेन्टखौ होनो दाबाव मोननै लाबोनाय जाबाय जों दिनै गाज्रि मोननांला सनामोन जाबजोबबाबो लाबोसाबबाय मोजां जाबाबो गाज्रि जाबाबो बरिं जाबाबो जायखिया नायनायनि थाखाय थेंक इउ थाबाय बयनिसिमबो